हेलौ रायजोफोर, नै माने दायो आं बगिबिल दालांखौ देखायनो थांगासिनो दं आरोना रायजोफोर। ओमफ्राय जायफ्रा नुखादों ओमफ्राय जेबो नङा आरोना, ओमफ्राय आरो जायफ्रा बगिबिल दालांखौ नुवाखै गाइसमोन एसे नायबानो जाबाय आरोना दालांनि भिउफोरखौ। दायो जोङो माने थांगासिनो दं आरोना, थांगासिनो माने जों फैफिनबाय आरोना थांनायनिफ्राय। ओमफ्राय दायो नै फार्स्ट एन्ट्रि जाजेनबाय आरोना, दालां मोनसिगोन। ओमफ्राय माने दालांनि सिगाङावबो बिदि ट्राफिकफोर होना दोनो आरोना, पुलिसफोर थायो दालांनि सिगाङावबो, ओमफ्राय दालांनि लास्टआवबो पुलिसफोर थायो। ओमफ्राय नै दायो जोङो माबायाव दालाङाव थांगासिनो दं आरोना। दालांफ्रा ओरैबायदि गोलावखा गाइसमोन। ओमफ्राय नै भिउफोरखौ नाहरबानो जाबाय सिगांजों, ओरैबायदि बरिया नुखायोना। ओमफ्राय माने बे दालाङाव थाथ'नानै भिडिअ' फटकफोर लानो मोना दै बारा, होमबाबो मानसिफ्रा लायो आरोना। होमबाबो जों माने बेफोराव थाथ'नानै फट' भिडिअ' लालायनो जोंहा सम गैया आरोना। ओमफ्राय नै मानसिफ्रा बिदिनो फटक लायो आरोना, होमबाबो थाथ'नानै दसेबाबो माने मजायानो बेलेगखा आरोना, बे दालाङाव थानायनि मजायानो बेलेगखा। ओमफ्रायो माने नै ओरैबायदि मोजां नुहुरो माने बुंजाया आरोना, नायबाय थाथावथाव थाबाय थाथावथाव ओरैबायदि बरिया नाङो। नै मालाय मानसिफ्रा बिराद भिडिअ' खालामगासिनो दङ। ओमफ्रायो नै गारिफ्राबो ओरैबायदि माने कन्टिनिउ बे लामायाव रेसानो गैया आरोना गारि खारनायनि। ओमफ्राय नै दैफोरखौ नाहरबानो जाबाय, बरिया नुहुरखायो। ओमफ्राय दा माने आङो गाइसमोन भिडिअ'खौ मोजां खालामनो हायासै आरोना, आं माने आखाइ फारसेजों मबाइलखौ हमनानै माने, ओमफ्राय मेगना माने आं सिदा लामायावसो नायदों आरोना, मबाइलाव नायाखै। मानो होनबा लामाया बे दालाङाव बिराद गारिफ्रा स्पिड थाङो। ओमफ्राय माने बुहुद रिस्कि जायो आरोना बे मबाइल थुनानै भिडिअ' खालामनानै गारि सालायनाया। बेखायनो मेगना आंना माबायावसो दं, लामायावसो दं। ओमफ्राय मबाइलखौ आखाइ फारसे हमनानै माने आं नायाखै आरोना। ओमफ्राय माबोरै जालांखो भिडिअ'खौ मिथिला आरोना गाइसमोन। होमबा कमेन्टआव खोन्थाहरदो दालांफ्रा माबायदि, आरो सोरबाफोर बगिबिल थांफेराखैबा फैबानो जाबाय बेरायनो। बहुद बरिया, माने बहुद बरिया मा होनगोन आरोना, नायबाथाय माने नायबाय थाथावथाव ओरैबायदि नाङो माने गोसोखौ बरियानो। ओमफ्राय आं गाइसमोन जोबजासे खोन्थालांगोन आरोना। ओमफ्राय दालाङा ओरैबायदि गोलावखा, माने गारिया फुरा 100 स्पिडावबाबो 5 मिनिटआ एकदम लाखायो आरोना। 100 स्पिड बे दालाङाव स्पिडाव फैबाबो 5 मिनिटआ लाखायो। ओमफ्राय दा आङो भिडिअ'खौ माबा खालामना होनाय जासिगोन आरोना, एसे स्पिडाव होनानै होनाय जासिगोन। 4 मिनिटफ्राव होनाय जासिगोन आरोना आं भिडिअ'खौ, माने बांद्राय गोलावद्राय जानायखाय आङो एसे स्पिडाव होनानै होदों। ओमफ्राय दालाङाथ' बाव माने मालाबाबो बेफोरबायदि दालां नुफेराखैमोन आरोना। ओमफ्राय बेनो हाइस्ट गोलाव दालाङा बेनो आरोना। ओमफ्राय जायफ्रा मोजां मोनदों कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय, जायफ्रा बेरायफैनो गोसो फैबानो जाबाय। ओमफ्रायो नै नाहरबानो ओरैबायदि समायना नुखायो आरोना। बे दालाङानो जादों, दालांनि नामानो जादों बगिबिल आरोना, बगिबिल दालां होनो बे दालांखौ। ओरैबायदि गोलावखा, माने बे दालांखौ आं बिराद बार जाबाय आरोना थांलाय फैलाय, होमबाबो भिडिअ'फोर खालामनाय जायाखैमोन। ओमफ्राय बेबायदिनो जाबाय थायो आरोना, सम मोना भिडिअ' बायदिसिना खालामनो। ओमफ्राय दिनै खालामदों, होमबाबो इसिबां मोजां जायाखैना, हारसिं गोसोबायदि फ्रि माइन्डआव खालामनाय जायासै। दायो नै मोनफैबाय आरोना, नै बेयावबो जोबफैबाय। ओमफ्राय नै पुलिसफोर थाग्रा मोनबाय आरोना। दायो नै ओरै जों बेखौ बारलांनोसै। स' गाइस, भिडिअ'खौ माबोरै नुदों, भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय नै लामानि भिउफोरखौ नायजाया गाइस।